Chief Justice Nikoto single bench singtini kaisa criminal petition demani Vishwajit Deborma je thithangnai bin bagi singoro tini fight khena bagi kaisa petition leka TPF ro TPF versus State of Tripura okay jeborong 23rd November te 25th December ro jeborong 12 hour ni bondo dakungmani highway national law okay ke borong afro kuno violent ro khlaya khlaiwi no police ro borong no মানে নোটিস ইস্যু খাই রেখা যে বরং ভাইলেন্ট রগঙ্গै লাमा रका सलाय बुलाय तगले अमतिखे बरं नि अगेंस्ट एफआईआर गोबां मा थांगांगे सोंथिनि कोर्ट फाइक्या जे एफआईआर बरं नो फॉल्स एफआईआर जेता रिजागमानि आपनो सों क्वेश्चन खायना बागै सोंथिनि हाई कोर्ट पिटिशन रखा हाई कोर्ट ऑर्डर खाइक्या जे 5th फेब्रुवारी 2021 नि सिगांनो हाई कोर्ट ऑर्डर रखा जे बरं जेता एफआईआर जेता फॉल्स allegation the way petitioners rongno arrest khlaikya koyekjon arrest singkha onekjon notice hokpaikya aboni boro response maranai state block make khorok usul mung phagena sing petitioners nairok to 27 jona petitioners the borong tebo tongu nga thangai tabuk bo harass khlai tongu police rongna abono stop harassment stop khaina bage bo court order rakhatini te borong no police tha thangai harass खायो नोटिस रहरो नंग हाई नरंग अमति प्रॉब्लम खलाई तंगो ने बंदा को गई अनेक रकम के बरंग एलिगेशंस रुई harass खलाई तंगो हंगन के तिनी कोर्ट चीफ जस्टिस ऑर्डर रखा ते बरंग नमति के harass ता खलाई दी हले टोटली बरंग ऑर्डर रे रखा तिनी को के नेक्स्ट हियरिंग 5 तारिख 2 फेब्रुवारी फाइनल आपन सेकां बरंग रेस्पॉन्स मा खाइनाय ता गवर्नमेंट रक स्टेट गवर्नमेंट या रखना जों ठीक न खाइका सिनि ताखौ फायरमैन इमानिया गुला जों बना जास्टि रवनि बागै जों गवर्नमेंट थाना आइन मुताबिक जों सानखा पीसफुल 12 घंटा सिनि सिंथुमा कारफु खलायका सिनि उदिपुर डिविजन आजा खायमानिगो जों कुनो वायलेंस खाया जों सिनि राइसनो जे बुथार जापनायनो भारतनि संविधान आइन मुताबिक जे क्रिमिनल न रंगै शास्ति रदिनि जों कांग्रेंक्लेनो खलायका तफानो आदिनो तो कोनो उंगलिया बनिया बुलोके जोंनो तै तालसानि परे 22 डिसेम्बर अंकेना जोंनो उदयपुर थानानि ओसी डाइरेक्टली नाव थांगै आनि बुमुखुबै रमै तिलाङै थांखा बरक 23 नि बाङै बबति खलायगै नराव पिकेटिं खलायनाय गभर्नमेन्टनि थानिगो बतिरावनो सोंगानि बाङै रय तिलांखा फियाबा जोंनो अ जागावा बाहायखालिया डाइरेक्ट नो जोंनो जेल खाना वो पाथावि रहा बनी परे जेल खाना थांफानानि बुखाव पुनंया किसा दल रगि बाङै किसा वाना खासुखनो तानि हमले जों हाय किसा मिसा लिडार न फनो हातै द फनो हामजाकनाय रगनो रमै चिनि 23 नि जे प्रोग्राम सेकेंड सेंटुमा कारपिनो डिस्टार्ब खायनि इंगै चिनि जे सराय रक जे हातो द फनो हामजाकनाय रक बुखारे थैनो होना वान्स किसा वाना खासुखनो किन्तु फियाबा जेलो तंफना आनि बुखा कोनो थैया आनि बुखा दै बिसिराग फायका जों ईश्वरनि थानिगो जतनि सारा संसार जों समायजाजाक सिनि हातै दफाना सिनि शासन जों सिनि रायसना नानाय हिनि जों 2014 30 जुन सिनि जों आन्दोलन खायफैयो बनि बाङै 14 दिन जे जेल खानाव तंफानो बुखावा आं दैबो जे समायना आं ईश्वरनि थानिगो रिफ्रेश खायफैका टीपीएफ कोनो दिगो अंकल कनसलैया बानि सा कनसलैया आं जे थियासाक जानि फिजिकली ठीक दंसाक आं अ हा तैसिनि दफानि बाङै गोबैनो केबनो क्रिया खलाय सामुंतां थांनाय हनै आं तैबो ईश्वरनि थानिगो जेल खाना तंखिक आं समायताङै फायका आं अनस्लगलाक आं तै बुखायनाय अब जेल कायसाया नांखाके आं फांसि जागानि रेडि दङो जाति दफानि बाङै ते आं गुलि जागानि बाङै दफाना आं टीपीएफ नि जे जबाता खलायतों आं कोनो दिनो अंकल कनसले खायनायनि खाने आं तैबो काराक खलायै आं ईश्वरनो जे सृष्टिकर्तानो समाय ताङै आं बुखानो तैबो काराक खलाय आं फायफिगासिनो खरok usul domja खालामनानै रमजागनायखा आंनो बिना नोटिफिकेशन सारा ते आनि लगे ओ कनै दङो नोटिफिकेशन बरो गुमाया बुकु बासिनि साहारै दङो मिया बानो सिनि आउटपोस्ट नि जे आयो ओसी बो साखा बरगनबो मालाय रफाय हिमिया प्रबा न सुङै थांखा गां साखा अलरेडी नराव बाय मालायगानि जों कोनो क्रिया तमाखिनो सरकारि आइन मुताबिक बरगननि नोटिफिकेशन रहदि जों
तिनिबो राजि दं खोनाबो दं किन्तु बुखुबाय निराव पुलिस नि जातनो जों बिसास जामाया जों फाया निराव निबाङै जों सिनि रेसिडेन्ट सं केल टीपीएफ केस फाइल खाइ दंगो वारावनि थानि जवाबनारि जों नोटिफिकेशन सारातै फाया नांखाखो नरकसि अर जागा जवाब रहिनै जों अलरेडी प्लानिंग खाइजाक जों फाया नि साखा मियाराव अन्दिन मुंखाय आनिबो मुंखेरावगो बि जमातिया बेनि अयनै जत मिडियाराव जोंनि हास्टेन आनि साक समान जत इउर'नो आं हामबायो आं साना मोसौवो जे जों बिश्वजित देबबर्मानि बागै जे जास्टिस नायमानि अ जास्टिस नायमानि बिसिंथिसि जों नायो गामग्रों खालाय बिनि जास्टिस अंथखनाय उल्टा जोंनो बक हेरासमेन्ट खालाय जोंनो जे जेलेदा माने जेलेदायै आनि बाखाथ' बायदिया आरो बाखासे आरो कारागङ जों जेहेतु टिपिएबो हाबोबो जों सामाय ताय हाबो जों जेसक जोंनि लामा टंसाक जों जाति दफानि बाय जों सामुं तांनाय जाति दफानो जों फियक नायनि जों दिनै टिपिएबो हाबो आदिनि बागै जों आं जेहेतु आं केहाबरक इयुथ आं जोंनि सारा हास्टेनि जत इउर'ना आं कायसा सानि मुसुवो जे इ मोटेमेन गुरुसा माने चिकन जे इ मोटेमेन हेरासमेन्ट खालाय जाहला बरक उल्टा उखुमो अनसलय थां आं सानि मुसुवो केहाबटा उखुमटा अनसलदि जों आरो काराक मावनाय जों इ रकम जों जे हेरासमेन्ट खालाय जाय जों जुदि उखुमो अनसलय थालाय आरो बरक तामावनाय जों आरायमेन खालाय बरक जों आरो जों नौसि बर आरो इन्सपायर मावनाय आथेनबे आं जतनो कबो जों इ बिश्वजित देबबर्मा साराया जों जे कुनु नाहाला जों आरो जों इ रकम जे स्ट्राइक जे आन्दोलन गजा खालायनो बाय जों रेडि दङ आं एक्चुअली आं निजे आं साब्रुम डिभिजननि आंनि पार्थ त्रिपुरा आं एक्चुअली परकरे आं जास्ट एक मेम्बार से आं सिबो जोंनि एक्टिभिटिनि नयनाय बक जोंनो पुलिस रक इ रकम खालाय जोंनो इलिगेल खालाय जे जोंनो जेले तलांमाने किन्तु आंनि बाखा दुखु करे जोंनो जेले तला जेले थुआ किन्तु एके दुखु दङ जे जोंनो माने इलिगेल खालाय जे रुमै तलायनो थामानि किन्तु आइननि मुताबिक जुदि रुमै तलायनो थालाय जोंनि दुखु करे जोंनो बक जे इलिगेल खालाय रुमै तलांमानि जोंनि के दुखु जों आइथेनबे जोंनि टीपीएफ पक्षाव जों दिनै इ हाइकोर्ट जों केस फाइल खालायजाक दिनै हायरिं हुआ जोंबो जोंनि साक्सेस जानायनि आं पिटक खालायो